हा मिथियाबो मिथिनो फैनायाबो बेनोथ' दुगैनो फैदों हा दुगैना फैखानायसो न'आवनो थ' लोगोफोर नै ओइ नैबेयाव गाखोहैनो हागोन र' सायाव गाखोलाबायनो हागोन नै लोगोफोर एन्जार दुगैदों मानसिफ्रा Kongland. This is Kongland. Đây. Đây là cái. Rất mansi đấy, nơi vượt đen ra mansi này. Ayo, mansiफ्रा. Mau ơi? Hả? Gosलाखौलाय फैसा होनांगौ नामा इयो? फैसा नाङा, फ्रिसो. Yeah. बे मालायनि गान खान्दाफोरखौ गानो आरो ने? मालायनि गान खान्दा नङा, गोदानसो लाबोदों। गोदान? ए दुगैनो लुगैदोंमोन हा सानाव होमबालाय मालाबा फैफिनसै हा सानाव दुगैनो लुगैदोंमोन लोगोफोर लागाव समायलायबाय होनलायदो थ' लोगोफोर जोङो दायो बेरायनो थांलायनोसै थ' बोराय बुरै सानैबो होननायसो गंलेनाव थांगोन जोङो लोगोफोर दा गंलेन नायलांबाय था माबायदि जायो भिडिअआ दे बिराद गोबाव जाबायलै लोगोफोर नोंथांमोननो जोंहानि आइखौ देखायाखैना नायना ला एसे सोमलिलि जाना दोङो बेस्रा सेसलाय लोमजानानै माबायदि अबस्था नुवाखै लोगोफोर बुरैजोब्बाय ओंखायनो बिहामजो लाबोना होफैबाय दा एसे एनै हेल्प मोनगासिनो बियो बिहामजोखौबो ओरैबायदि मोजां बिहामजो मोनबोबाय बियो इसोरनि अननायाव बिराद मोजां बिहामजो मोनबोदों बियो लोगोफोर दायो खाफाल होननांगोन आरोना सना एकदम मावथि सना बिहामजो मोनबोदों खिन्थु दा सिटुवेसनाव बेबायदि आरोना ओमफ्राय खिन्थु उनाव मा जायो मा थायो बेखौथ' रावबो जेबो बुंनो हाया नङा होमबा मालानि समाव मा जालाङो रावबो जेबो फाथा मोना ओंखायनो खिन्थु दा जेरै नुदों बिराद मोजां बिहामजो मोनबोदों बियो डाइरेक्ट बुङो आरोना लोगोफोर थ' बेनो नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ दे गंलेनसिमहालागै थांग्रोनि थ' गंलेनाव थांगोन जोङो लोगोफोर थ' गंलेना माबायदि नायदों नोंथांमोना दे ओमफ्राय मिथिया आब'आ मिथि एक्ट्रिसा होदोंमोन ना बै सुइमिं पुलाव ओरै माबानाय हाबलायनाय थ' बे जायगायाव लांनि थ' नायलांदो जोबजासिम दे गाखोदो थ' लोगोफोर माइ गायै गायै मानसियानो सोमजोब्बाय दे बेयो एकदम गायनो थांना होनबाबो मेथाइ जानो नांगौ आंनो होननानै गाहैलाबायो मैयाबो गाहैनानै गाखोदो मैयाबो आंनो मेथाइ जानो नांगौ फैसा होननानै ओमफ्राय ओरैनोथ' जि बियो हरो बेखौनो लाबोखायो नालाय आं खामानियाव थांबाबो ओमफ्राय गावआ थेवबाबो फैसा नांगौ होननानै आरो गायहैबावबाय सान्दुं गोसायाव मैयायो गायनाङा होनबाबो मा बुंनोसै लोगोफोर ना मावथिद्राय नालाय मानसिया जों दा थांसै दै लोगोफोर नायलांदोल' भिडिअखौ दे फाइनेलि मोनफैबाय थ' लोगोफोर मोनफैबाय दे जोङो जायगायाव नायनो गंलेनखौ मोजां देखायना होनानै बे गेटसो दै लोगोफोर ओमफ्राय सिङाव हाबबासो सुइमिं पुल बायदिसिना दङ आरो ना थ' देखायगोन दा दुगैनो दाबो दुगैदो ओइ नै लोगोफोर किं कं बेयो किं कं गेट ओमफ्राय बेयाव टिकेट लानांगौ नै टिकेट लानि बेसेबा टिकेटनि दामफ्राबा सोंनायबो जायाखैना थ' लोगोफोर मा होनो दा मोनसे घटना थ' गानदो नै ब्रेसलेट गानबावनांगौसो नै ब्रेसलेट उपाय गैया खेवनाङा खेवबा हाबनो मोननाय नङा माथो नै लोगोफोर माबा ब्रेसलेट गानलायनांगौनो ओमफ्राय आरो दामाबो ओरैबायदि दामखा लोगोफोर सासेयावनो 240 खालै ना 240 ना माबा सासेयाव 220 440 नालाय गासैदो 440 थ' नै गेटखौ देखायना होनां एसे नायनो हागोन र' लोगोफोर नै किं कं गेटनि माबादे बेयो ओमफ्राय नोंखौ मा फट' लानो नामा बेयाव सान्दुं गोसायाव होनबावो नै ओमफ्राय टिकेटनि दामानो ओरैबायदि डेन्जारखा एकदम 220 थाखा ओमफ्राय माबाखा आरोना टटेल 440 ओमफ्राय दुगैनोबो हाखायो नामा बेखिनिखौ दाननायजों फट' लायो ना मायो लायो फट' लायो होमबालाय फट' खेबना होनसां ड्रेसखौ फ्रि मोननो फ्रि जाम्बि
दुगैदो दुगैदो ओइयाव थांनांगोन दां थ' माबा ड्रेस फ्रि मोनलायोनो लोगोफोर दुगैनो हायो आरो ना गोसो बायदि फैलाय नायहैनो हा आङो नायनोसै ड्रेस फ्रि मोननायफ्रावलाय बारजुमला बायनांगौ नङा मायाव मा मोनो मिथिलासै जायखिजाया थांसै आरो ना मायावबा मोनो मिथिया बेयाव मा दंसैयो नायनां बानायहांदों बे रेस्टुरेन्ट जागोन नामा लोगोफोर रेस्टुरेन्ट जागोन ना बे ना फोरालासे रेस्टुरेन्टफोर जानानै बे लोगोफोर मानसिफोर बिराद दङ दै डेन्जार मानसिया आमदानि मानसि जादों सिङाव हाबना नायगिरनोसै ओइथिं थाबायगनो हालायला बियो हा ओंखायनोथ' बिराद मानसि फैदों मानसिफ्रालाय टिकेटआथ' डेन्जार दाम थेवबाबो दामबाबो मानसि फैदों आरोना बिराद मानसि जादों नायनोसै सिङाव आरो मा मा दङ मा मा गैया एसे नायनानै थाबायदो गोलैगोन नङाबा ओरैनो लोगोफोर बे खुनसिंलाबायनो नागिरबाय थायो दा एकदम जेराव मेराव खुनसिंलाबायनो नागिरो बे मानसिया लोगोफोर बुंनो मायावबा ड्रेस फ्रि मोनोनो गानना दुगैनो हायोनो सुइमिं पुलाव देनजार दुगैगासिनो मानसिफोरा मोनसे रेस्टुरेन्ट नामा बेयो रेस्टुरेन्ट मानसि जायोथ' डेन्जार मानसि बिराद मानसि नै लोगोफोर डेन्जार मानसिखा नै दुगै हा दुगैनो हागौमोनथ' लाबोनो हायोमोन ना डेन्जार मानसि दै लोगोफोर नै दुगैलागासिनो मानसिफ्रा बिराद मानसि आयौ मानसिफ्रा डेन्जार दुगैनो लुगैदों नामा नोंबो हा मिथिया आब' मिथिनो फैनायाबो बेनोथ' दुगैनो लुगैदों हा दुगैना फैखानायसो न'आवनो थ' लोगोफोर नै ओइ नैबेयाव गाखोहैनो हागोन र' सायाव गाखोलाबायनो हागोन नै लोगोफोर डेन्जार दुगैदों मानसिफ्रा कंलेण्ड दिस इज कंलेण्ड नै नायनो हागोन बिराद मानसि दै लोगोफोर डेन्जार मानसि नै आयौ मानसिफ्रा ओरैबो ओरैबो जिरायनाय मानाय सानस्रिनाय फै ओंखायनोथ' दुगैनो हागोन नों दुगैदो आं दुगैला भिडिअ बानाय नोंहा देलायना फैनाया सेस जाजोबगोन आरो दुगैबा ओंखायनोथ' दुगैनोलाय दुगैनो हागौमोन ओइथिं फै डेन्जार मानसिलै आंलासो मानसियानोथ' डेन्जार मानसि लोगोफोर ओमफ्राय ड्रेसबो मोनोनो ड्रेस फ्रि मोनोनो ओमफ्राय जानला मोनला ड्रेसखौ मायाव गानलाबायनानै आरो दा देलायना फैखानाय बियो लोगोफोर दे फट' खेबनोसै नोंखौ बेयाव थालाय ओमफ्राय बेयाव मा नैबे गारिखौ नै किड्सफोरनि थाखाय मा मोनो हा गस्लाखौलाय फैसा होनांगौ ना मायो फ्रिसो ओमफ्राय बे मालायनि गानखान्दाफोरखौ गानो आरो ने गोदान गोदान हा ओंखायनोथ' टिकेटआ दाम आरोना एसे लोगोफोर बेयाव ड्रेस फ्रि मोनो दै नैला क्लथ्स एभेलेबल हियार बथ मेन एन्ड वुमेननि थाखाय लोगोफोर बेयाव लिरखानाय दङ बथ नोंथांमोनाबो फैयोबाथाय बेयाव फ्रि माबा ड्रेस लानानै दुगैनो हागोन आरो दुगैनो थाखाय नों दुगैयाना लोगोफोर बे आरो न'निफ्रायनो फैनायाव बे देलायनानै फैनाय नालाय दा दख'ना गाननानै सिन्दुर लानानै हाबा जानाय मानसि जाहैबाय ओमफ्राय दा बेयाव आरो दुगैखांनायनि उनाव बे थांफिनोबा माबायदि अबस्थायाव थांगोन ना लोगोफोर थ' बेनि थाखायनो थारमाने दुगैथ'लानो दुगैनो लुगैदोंमोन हा सानाव होमबालाय मालाबा फैफिनसै हा सानाव दुगैनो लुगैदोंमोन लोगोफोर
मालाबा लाबोफिननोसै दुगैनो दिनै उपाय गैला जाहैबाय नालाय मा खालामनो दा नायनो हागोन नै मानसि जाखायोलै सानसेयावनो बेसेसो 50-60 हाजारसो इनकाम खालामखायो बायदि मोनब्ला सानसेयावनो मानसिफ्रानोथ' देनजार मानसिखा ओमफ्राय साननिफ्राय जे जुदुबोनो मोजां जादों नायनो खिन्थु टिकेटआबो दाम दङ दै लोगोफोर सासेयावनो 220 थाखा टिकेटआ टटेल माबा थांनो 440 थाखा थांनो सानैजों ओमफ्राय गोसो बायदि खालामनो हायो सिङाव दुगैनो हायो मानो हायो फट' थिखांलाबायनो हायो बिदि आरो लोगोफोर ना जोंना आंना थिख्लियासो दुगैनो लुगैसोबायमोन एसे मा खालामनो दा जुथा गाननाबो थांजागोन थांजाया बिथिंबा बिथिं थांजायो थ' होनबालाय देन्जारलै देन्जार दुगैदों लोगोफोर आयौ मालाय हारसिं सानस्रिगासिनो नैबे लोगोफोर बेनि थाखाय एक्सट्रा होनलायदो माने गोरलैफोरा गोथौआव थांनो एसे डिस्टार्ब जायो नालाय खस्थ' जायो ओंखायनो देन्जार दुगैदों मानसिफ्रा जोंनियाव माने बिदि सुइमिं पुल मोनलाबायाना लोगोफोर मायावबा मोनसे बिदि रिजर्टफोर बानायना होबायबायोबा बिराद मानसिफ्रा सुइमिं पुल होनबाथाय नायनो लुगैयो आरो नुफेरा नालाय बेनि थाखाय मानसि जायो बिरादनो आरो दा गरम बोथोरनि एसे फ्रेश चिल खालामनो बेरायनो माबानो लुगैयो थारमाने बेरायनो लुगैयो बेनि थाखायनो बिदियाव मानसि बुरजा जायो आरो एकदम नै देन्जार मानसिलै दिनै देन्जार मानसि नै लोगोफोर जोंहा बरिं ओरैनो भिडिअ नुजानो गिबाय थायो लाजिबाय थायो ओरैनाय लोगोफोर उपाय गैया दे ओमफ्राय बिराद बरिं मोनबाय नै बेयो थानो ओंखायनो थांनोसै लोगोफोर बेयाव मालाय दुगैनायखौसो नायबाय थाहैनो जायोना गावहा दा दुगैनो लुगैगासिनो बिदि खोब्बाय थायो हा दा बिदि खोब्बाय थानाय भिडिअआव हामो माने केमेरायालाय मानो नुजानो बाखो बेबो सम माबा क्रेक जानायनि माबा दङ नामा बेनावबो दा दहायनिफ्राय भिडिअ लासिन लाबाय ओमफ्राय दासो लोगोफोर माने माबा मोखांखौ देखायनो बादों होनबावबाय बेयो फाग्ला जागोनलै मानसिया बेबो सम जाखाङोलै नोंबो सम मानसियाना उपाय गैया लोगोफोर मालायनि दुगैनायखौ नायै बेयो एसे माबा जाबाय थारमाने एकदम बरिं मोनलांबाय मानसिया थ' लोगोफोर जोङो बेनिफ्राय थांफिननोसै दुगैनायबो जाया माबो जाया ओरैनो मा खालामबाय थानो नङाबा मालायनि दुगैनायखौ नायबाय थानांगौ लान्था लान्थि दुगैनायफोरखौ ड्रेसबो फ्रि मोनखायो एक्सुवेलि मोननायालाय नै थिख्लिखौ दुगैबा दुगैनो होदोंमोन आं खिन्थु बेबो दुगैयासो होनबाय नालाय ओंखायनो थांसै आरोना जोङो दा थांनानै आइलेण्डआवनो दसे रेस्ट लायनो एसे फ्रेस जायैनो बेयावसो मोजां नाङो आङो ओरैनो बार जानो जिरायनो बिराद मोजां नाङो आं आइलेण्डआव लोगोफोर नै माबा सिंसाब ना मा होनो बेखौसो लाफैलायबाय नै बाङालिपारायाव फैनानै जोङो माबानिफ्राय ओंखारबोबाय दे रिजर्ट बे माबा कंलेन्डनिफ्राय ओमफ्राय आइलेण्डआव थांसै बेयाव लामायाव माबा मैगं मोननायखाय लालायबाय बियो नै दा सिंसाब ना मा होनो ना आंथ' सिनाया दिनैसो नुफेरदों मा होनो लाजिमिबो ए ओमफ्राय आरो बे खाथियावनो खुसेर बिदै दङ नै सेबगासिनो खुसेर बिदै सेबगासिनो बेखौ लोंलायनोसैनो लोगोफोर खुसेर बिदैखौनो लोंनोसै नै लुबाय हानबाय गोथाव गोदै होनलायसै खुसेर बिदैया गोदै नङा मा जायो गोखै एसे लोंनायनि लोगोफोर दे आखाइया जायगा गैयि जादों एकदम थान्दा मोनलायगोन आइस होनाय ना आइस होनायदो लोगोफोर थान्दा मोनदों थ' लोगोफोर आइलेण्डआव मोनफैनानै एसे जिरायदोंमोन दसे ओमफ्राय नै दा एसे चिल खालामबाय दा थांफिननो जाबाय जोंना दा बुंनो दा ओमफ्राय फैनानै देन्जार फाग्ला लोगो मोनफैबाय नै जोंना मिताखौ लोगो मोनफैदों नै लोगोफोर मिताया हाय होनलाय खनसे
हाय लोगोफोर लागाव मिताखौ लोगो मोनफैदों लोगोफोर बे आइलेण्डआव फैनानै बे आंनि मिताया बेनोमोन हाबायाव नोंथांमोना नुदों थ' हेन्डसामखा बेयो लोगोफोर नै डेन्जार हेन्डसाम खुगायानो भिडिअखौ दाननो गोनां